हेलो गाइस खुलुमबाय जों दा बिजिनियाव थांनो नागिरदों आलासि जानो लोगोनाव नायलांबाय थादो बिदिब्ला जों थांबाय थानोसै फैफादो बिदिब्ला लोगोफोर नेगासिनो र' दाबो खारथ'वाखै फैदो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर parah. सोनाबनिफ्राय फैदों अखायाना जा बार बारदों माथो Nanti, emang kita gitu. Itu tahu deh. Nah, जों बिसिनावनो आलासि जाहैनो नागिरदों जोंनाव दंफैयो बिसिनि न'आव थांनो नागिरदों जोंहा Hah? Mana ada Thailand? Ekize? Ya asta var. Ro. Kelas 1 ke orang Jawa. Sampai dah baru kan. Ini wampusnya kalau ada. Mana? Toh. 나 좀 오면 당근. 지금 당시? 당근이네 비디오 나이는데.
जालायखो बबे लामाजों फैखोथाय मिथिया दा सिद्दा थांसिनबाय बे सिद्दा माला उलुबारियाव नै लोगोफोर अखा हादों दानो माइ गायखो ना माखो फाग्ला नों दानो माइ गायबाय जि गुवारखाय माथो फुजा माबानि बाथौ दंबाय ए बाथौ दंबा फुजा मोनसे सोरजिगिरिनि बाथौ मेन माबाया सोरजिगिरि Oh, ya sudah kan kekelah jadi dah silam kan. Sudah kena sini. Ada baik. Ini dah sini. Kekelah jadi tiada dan talai dia talai. फुख्रि नेग्रा फुख्रियाव ना होदों दैलावफ्राव गिसिबाय मा नांनाय मा बानायनाय हादानासो बानाय बे मैदेर फैबाय थाग्रा ओजोंहाय नोंसिना हादानथ' Indonesia konser ada saya. Newton ni dah sudah kemana mana? Pas tu mana ni? Lagi kali mana? Islam lewat cepat, sangat. Newton ni dah dua jauh. Sudah kemana? Pas tu dua. Hello लोगोफोर हाय माबायदि नुदों लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर फैदो Mahasnya dia ada.
नै जा दासो न'आव मोनफैनानै ड्रेस गानदों गाननाय नायदों माबायदि नुदों लोगोफोर समायदोंना आंखौ लोगोफोर नै बिनि ड्रेसखौ गाननानै न'आव मोनफैबाय लोगोफोर नै मोनफैनानै बिदि ड्रेस गाननाय नायदों आरोना माबायदि नुदों लोगोफोर नायदो बिदिब्ला गाननाय नायदोंसो लोगोफोर गाननाय नायदों लोगोफोर माबायदि नुदों समायदोंना लोगोफोर मोनबा समायगौमोन ना लोगोफोर लोगोनि ड्रेसखौसो गानथ'दों आङो आलासि जाफैदोंमोन नालाय ओंखायनो ड्रेसखौ गाननो लुबैनानै गानथ'दोंमोन आं गरमबालाय लोगोफोर गाननो हाला दोनसै गरमथार लोगोफोर गाननो हाला बाय बाय लोगोफोर